Halo logofer. Halo logofer. Nebe आं गोदान भिडिअ'आव बरायनाय जाबाय गासैखौबो। नै दा जिगाब रोगानो नागिरदों आरो औवा दानगासिनो नै जिगाब रोगानो नागिरदों। दा नायलांबाय था लोगोफोर भिडिअ'खौ जिगाब रोगानायखौ आरोना। आबौमोनावहाय खाख्लौनि जिगाब रोगानो फैदों। औवा बारि गोजाखा नै ओरैबायदि औवा बारि गोजा। नैबावहाय मा गाय फोदोंमोनथाय मुला मोनदां। मुला नैबाव मुलाफोर माबादोंमोन नै। न'आ हायाखै दाबोनो नै हाउजिं मोननाया जायाखै दाबोनो। माबाखौ रुमालाय खथानै ओमफ्राय बिदिनो नै दाबोनो kan नायलांबाय था लोगोफोर भिडिअ'खौ जोबजासिम। नै जोंना आबौआ सिलांगासिनो दङ। नै बेनो आरो दा बेजोंहाय ओइजों थांगोन नै बेजोंहाय दाउआ नायदो हाब दाउआ ओरैबायदि बरिया माथो। ओरैबायदि सान्दुं गोसा होनब्लाबो एसे जिगाब बायदिसिना खाख्लौआवहाय खोंलाबायना होनोसै। भिडिअ'खौ जोबजासिम नायलां लोगोफोर। नैबे आब'नि बागान गया नायदो ओरैबायदि बरिया गयफ्रा गय बागान। नैबो गय फुलि दङ नैबो गय फुलि नै गय फुलिया बेयावबो दं गय फुलियानो मेल्लानो देग्लाय जावखुनानै गायजोबनांसिगोन। गय फुलिया अथ्थासार दङ बेहाय ओरैबायदि बागानलै नै आयौ बागाना बागान गय फिथाइफ्रा बिराद बरिया थायो। दा लोगोफोर ओंखारबाय जों नै थाबायलांगासिनो सासेया। दा नायदो लोगोफोर माबायदि भिडिअ'खौ जोबजासिम। दा खामानिखौहाय मावसिगोन आरो बैहाय हनै थांगासिनो दं सासेया। दा लोगोफोर मावालाबो जाया जाहैबाय। मावनानै जायाबा जाया। नै लोगोफोर दा आंजों लोगोसे नायलांबाय था। जिगाब जमा खालामगासिनो दं जिगाबखौ। बेनि उनावहाय बैहाय लांना गारहैनांगौ आरो नैबेहाय नै जमा खालामगासिनो दं नै सोगासिनो दं। लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ एसेखिनियानो। ओरैबायदि मेंखाबाय दुगैनोसै दसे रेस्ट लानोसै। बाय बाय लोगोफोर।